जाय सियाल बुन्दाफोरा बेफोर बाथ्राखौ फोसावलागासिनो दङ बै सियाल बुन्दाफोरखौ फेरेंगानि खाथियाव फैनो होबानो जाबाय। इभिक्सनखौ बन्द खालाम। इभिक्सनखौ बन्द खालाम। बे हाया जोंनिनो। बे हाया जोंनिनो। बे हायाव थानो हो। बे हायाव थानो हो। इभिक्सन बन्द खालाम। इभिक्सन बन्द खालाम। जोङो थानो मोन्थाय दं। बे बिटिसिआ जोंनिनो। बे बिटिसिआव थानो हो। इभिक्सन बन्द खालाम। इभिक्सन बन्द खालाम। नै जोङो बे गामियाव फैनानै जोङो ओरैबायदि अनुभब जादों। सिगां समाव प्रमद बर' बिथांखौ जेब्ला बिथाङा आन्दलन खालामबाय थादोंमोन बा बिडिसिनि चिफ जाखांनायनि उनावहाय जोंनि माखासे रायजो राजाया प्रमद बर'खौ जोंनि बिडिसिनि रायजोनि भगबान हिसाबै मानिदोंमोन गोसो सिङावहाय। नाथाय दिनै ओरैबायदि दुर्भाग्यजनक खोथा बा गोसोआव दुखुनांथाव खोथा जाय प्रमद बर' बिथाङा दिनै गावनो बुङोमोन जे बिडिसिआवहाय 100 फुट गोथौ जावनानै नायब्लाबो जोंनि बर' आबै आयंनि हारा मोनगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनै बिथाङानो गाव दिनै बिडिसिनि चिफ जानायनि उनावहाय दिनै जोंनि बर' बिमानि न'खरखौहाय सिलिंखार खालामगासिनो दङ। दिनै बे ओनसोलावहाय जेसेबां दुखुनांथाव बाथ्रा जे सानै जोंनि सानै बाजैमोन दंमोन बिथांमोना प्रेगनेन्ट उमेन। दिनै बिथांमोननि उदैयावहाय 8 मास 9 मासनि गथ' दंमोन। दिनै बिथांखौ इभिक्सन खालामनायनि मुङावहाय दिनै फरेस्ट अफिसाव लांना बिथांमोनखौ हरसे दोनहैदों। नोंथांमोना सानदो दिनै जुदि उन्दै लाइमोना जुदि जोंनि बर'नि फिउचारबा दिनै जोंनि फिउचारा बबे लामाजों थांगासिनो दङ। गाबोन जानो गोनां फिउचारा उजिनायनि सिगां बा दिनै बे जोंनि बिडिसिखौ नुनायनि सिगांनो जुदि फरेस्ट अफिसनि न'आवसो जुदि थाहैनांगौनि दरखार फैबायब्ला अब्ला सानदो जोंनि बर'नि इयुना माबायदि जानो थांगासिनो दङ। दिनै जोंनि आदै मादैया बुजिनो बाखि गैला। प्रमद बर'आ सिगां समाव बुङोमोन जोंनि बर' बिमाफ्रा एमाव देना जानो माइरं फानना दाउ फानना अमा फिना बा जौ फानना जानो समायला साफ्रोमबो न'खर साख्रि मोनजोबसिगोन होनना दिनै प्रमद बर'आ जोंनि बर' बिमाफोरनि बा जोंनि बर' बिफाफोरनि गोसोआव मोनसे आसा होदोंमोन। दिनै बिथाङा जोंखौ थगायबाय। दिनै एक्स एनडिएफबि आदामोननो दासिमबो साख्रि होआखै। एक्स एनडिएफबि आदामोनखौ दासिमबो जेलनिफ्राय बख'वाखै। बेसेबां दुखु जोंनि बर' बिमानि मेगनाव मोदैजों गगासिनो दङ बोहैगासिनो दङ। बे बर' बिमानि मेगननि मोदैखौ प्रमद बर' बिथाङा माबोरै नायबाय थानो हाखो आरो बारे खनले माबोरै जोंनि बर' बिमानि मेगनाव माबोरै मोदै लाबोबाय थानो हाखो। ओंखायनो आं खावलायदों जोंहा सम फैबाय जोंनि रायजो राजानि थाखाय साननांगौनि सम फैबाय। गोदो माबायदि परिस्थितिमोन बिनिफ्राय बांसिन गाज्रि अबस्था जोंनि स्पेसियेलि जोंनि बर'फोरना जागासिनो दङ आरो जानो थांगासिनो दङ। ओंखायनो आं खावलायदों जोंनि बर' रायजो राजाफ्रा जयैनो खौसेयै जानानै जाहाथे जोंनि बिडिसिआव इभिक्सन दाजाथों। सोरबा जोंनि बर' लाइमोना एनकाउन्टार दा खालामजाथों। सोरबा जोंनि दिनैहाय आबै आबौआ जे समाव थैसै बैसोआनो गैला थेवबाबो दिनै बिथांमोना इभिक्सननि शिकार जानांदों। दा बेनिफ्राय दुखुसिन बाथ्रा मा दंबावो। आं खावलायनो सानदों जोंनि प्रमद बर' सार नोंथांखौहाय नोंथाङा इभिक्सनखौ बन्द खालामनांगौ। जुदि जोङो बर' जानानै जुदि बे बिडिसिआव जुदि जोंहा थानो मोन्थायानो गैयाब्ला अब्ला जोंहा इसेबां गिदिर आन्दलन खालामबोनायनि थै सहि होबोनायनि जोंहा मा ओंथि थाबावनांगौ जाखो। आं खावलायबाय आरो रायजो राजायाबो खावलायदों प्रमद बर' सारा इभिक्सनखौ बन्द खालामनांगौ। बारे इभिक्सन खालामबाय थानाया जोंनि बर' बिमानि मेगनाव जोबोर खनले मोदै लाबोबाय थादों। ओंखायनो आं आखाइ खबजबना दिनैहाय रायजो राजानि जानानै आं प्रमद बर' सारखौ खावलायबाय नोंथाङा इभिक्सनखौ थाबैनो बन्द खालामनांगौ। आरो जुदि नोंथाङा इभिक्सनखौ बन्द खालामाब्ला नोंथांनि गाज्रि दिन फैनो थांगासिनो दङ। बेखौ जोंनि रायजो राजाया बुजिनो आरो बाखि गैला। बेहायनो जों थानो होननानै जों आगान सुरबोखाबाय आरो बे हाखौ जोङो मोनगोन होननानै जों फैखानायखा। आरो बिसोरो होनखादोंमोन जोंनिनो बर' मानसिया बर'आवनो जायगा दंखायो बिदेशआव मावनानै जाहैनांला। मानो जोंनि बर' फिसाफ्रालाय मानो सिख्ला लाइमोन सेंग्रा लाइमोनफ्रा मानो बिदेशआव मावनानै जाहैनो नांगौबा जोंनि जायगायावनो हा दङ जोंनि बड'लेण्ड रायजोआवनो हा दङ होननानै जोंखौ बुंनायखाय जोङो खोनाबोबाय थायो। मेरलासिम जों खोनाबोबाय थायो। बिनि थाखायनो जों खोनानानै जों बे हायावनो थानो होननानै जों फैखादों। जों हाजारखि जाया मानो जों जायफोरा जोंखौ अननाय होगोन जों बिसोरनोनो सापर्ट खालामनानै होनानै जों बे जायगायावनो संसारखौ जों गथ' गथाय गोरलै गोरलामखौ लानानै
जों बेहायनो जों थागोन जों हाजारखि जोंखौ खस्थ' होआ दुखु होआ जों थोजासे खस्थ'खौ जों सोलिनानै थागोन बा सहायनानै थागोन सान्दुं अखा बार हुखा सारअन्थाइ जों गनायनानै थागोन थेवबो जों बे हानिफ्राय जों ओंखारलाङा दाखालिसो गेजेरावहाय फेरेंगाया बुंदोंमोन इलेक्सननि थाखाय बा नटिस हरनाय जादों होननानै बुंदों बेथ' नटिसखौ जोङो हराखै जोङो नटिसखौ हराखै नटिस हराखै जोङो बेसो नटिसखौ हरखायाखै आरो जोंखौ बेयो दफा दफा फाखायबावदोंसो जोंनो दंहैयो जोंनो थांखानायखा अफिसावबो जोंनो सहैखानाय बिसोरो जोंखौ दस्रा दस्रासो फाखायबावदों आरो बिसोरो जोंनो माबाखौ हरखाया नटिसखौ हरखायाखै गैया हराखै होखारबाबो जों थाङा जों नागाराखै जों नागारा जों थोजासे जों खस्थ'खौ उथ्रिबोखाबाय जों नागारनो हाला बे जायगाखौ जों नागारनानै जों जेरावबो थाङा थैबाबो थांबाबो जों बेयावनो थागोन आरो सारमोनहा जोंखौ लांनो नागिरदों माबायाव थानायाव सोनो होनदों जों थानायावबो राजि जागोन जोङो बेखौबो जों राजि थेवबो जों बे जायगानिफ्राय जों दोरोदलाङा जायगा गैया जोंना अबाव थाङा गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननो हागोन फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारहोनो हादों नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि आखा फाखा गेलेगिरि खालामदो सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमि